लोगोफोर मासे नै इदि ओंखारनानै थायो आरो माबायाव दै लोमनाय आदै गावबाय जों दहाय खुसेंग्रा हमहैनाया इसेबां मोनबोबाय आरो नै बै आयं बाजैमोनाबो इनिख्रुइ बांसिन जों दा खुसेंग्रा नाहैनो आरो दै लोमनायाव अखा हादोंना दैबाना बारा जाद्रायाखै आरो ओमफ्राय खुसेंग्रा मोनगोन ना मोना नागिरनो नागिरदों बेहाय माखासे आयंमोन दङ बाजैमोन बेबो दङ बै फैबावगासिनो हनै खुसेंग्रा दैखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांगासिनो जाबाय जों खुसेंग्रा मोनगोन ना मोनाथाय फोथाराव दुब्लियाव नागिरहैगोन आरो मोनबाय थादो दुब्लियाव आरो बै नागिरहैगोन ओंखारना नायलांबाय थादो जोंना खुसेंग्रा हमग्राफ्रा दुब्लिहाय दै लोमबाथाय खुसेंग्रा मोनो आरो माने खुसेंग्रा गुदुङाव दैया हाबोना बेखायनो खुसेंग्राया ओंखारो आरो खाथि खाथियाव थाफैयो ओमफ्राय बाहेरायावबो ओंखारनानै थायो ओमफ्राय दैयावबो गोजावनानै थायो आरो ओमफ्राय दा जों नागिरबाय थानोसै मोनगोन ना मोनासैथाय सिगाङावथ' बिराद बुरजा मोनखांबाय बे फोथारावनो बेहाय दुब्लियाव गुदुं गाथेबानो मोनो आरो गाथेनो रोंनांगौ रोंगोन ना रोङाथाय ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना नै दैया फोथाराव इदि लोमदों आरो बारा एसेग्राब माने अखा हायैया गोबाव जाखाबायमोन नालाय लोगोफोर मोस्रोमा दासो दै लोमजेननायखाय बोरियाव माबायदि थादों हाग्रा गोजौ नागिरना खुसेंग्रायाबो दंबा ओंखारोबा बेबायदि थागोन आरो मोनगोन खुसेंग्राखौबो एबारसो फार्स्ट टाइम माबादोंना दै लोमजेनदों अखा हानानै स' ओमफ्राय मासे मोनजेनबाय आइ मोनबाय आंबो मासे मोनबाय नैबे माबायाव दंमोन आरो मा होनो थारुन गायनायाव ओंखारबोदोंमोन आलिनि गुदुङाव नोंसोर नै थिखनलै नै गां गोरलै गोरलैसो नुहुरासै माथो दासो गां गोरलै ओंखारहांनाय दंबावो नामा नै बिदि आलि गुदुङाव थानायनि ओंखारदों आरो दासो लोमजेननायखाय बिमाबो लेवार दङ अबे नै मासे र'रा खबाइखौ खादो दिरुंबो गैया खोमा नै मोनबावबाय हनै गजोबसिगोन लेवार बाबा खस्थ'थार माथो ओरै खारदों नंलायदां अबाव नुबावदों नामा हा नों खादोब्रा आं खायालै इन्टारेस्टथार लोगोफोर खुसेंग्राया मोनासै दा दहायसो मोन्दोंमोन माथाम माब्रै माबाबाय दै लोमनायावसो थांनांगौलै दै लोमनायावसो मोनगोन सिन्देलखौ मायदि लादों नै बेहाय नागिरनो दंना गैयाथाय लेवार माबाबा गैलाहाय बाजानांगौबा मोनासै माथो दहायल' मोन्दोंमोन ओरैजाय खुसेंग्रा गुदुङा खम खोमा ओंखायनो गैया र' बैखै थांनानै नायहैसै लोगोफोर मासे नै इदि ओंखारनानै थायो आरो माबायाव दै लोमनाय आदै गावबाय आइनो मोनहांबायबो ओइनै बै आयं मोनगासिनो जावले खन्थि लानानै ओंखारबा मोनो आरो खुसेंग्रा गुदुङा दं खिन्थु हालेवनायसो ना इयाव मोनगोन ना मोनला सोरनिथिं खुसेंग्रा ओंखारो लोगोफोराव नों कमेन्ट खालाम जोंथिंबो ओंखारहांदों हादानावथ' मेरला मोनो मालाय जाबोराव थायो होनदों नामा ए दैया बुरजा लोमदोंमोन खोमा ने बिदि नांथादों बेखायनोथ' होनबाय आयौ आंहा गावजानाया थै गलायबाय गोरलैनो खुसेंग्रा फेन्दाजों गावजानाया मोनासैनो आंहा दहायसो मोन्दोंमोन सोबावखोना माखो बाजैया मा थायो बेहायलाय कनफिउस जाबाय आं जाबोर ना नागिरनायथां माथां ओरै दुब्लि बारियाव माथो मोनासै दहायसो मोन्दोंमोन इसिबां मोनगोन ना मोना बे जाबोर सिङाव जेनेबा गुदुं दंना मा दं ए आइदै हा ओइलाय मासे आइ मोनमारदोंबो मानै नै मानै आइ नै मानै मोनबाय साथा गारहरलायबाय आं खुसेंग्रा हमनाया ओरै मासेयाव आइलै मिनि मोनदों माथो जाबोर माबानायाव नै माथाम मोनबोबाय आं माथाम हाट आयं बुरजा मोनथारबाय खोमा नो
Này mà xin một bên của chúng ta bên này bị sao rồi này khả năng xung là bên của mình nè này chỉ sao bây giờ khả năng thà bây giờ khả năng hết mà gì anh không được bên này không bệnh nè thì bây giờ ăn lại trên chị anh mà chỉ cần này con này anh sẽ kịp tìm được xin mà đúng rồi xin mà lên cũng bao giờ hả cái muốn bệnh đi quay cứ đi xem mà đi chú ăn luôn anh xin mà lên hả nè đi anh làm ăn cuốn những xe là anh xin lên rồi ăn video là bắt ăn này cái gì xin thật đấy này bây giờ mình gần đi lấy chứ này đi thay đi bên này ô sao ai muốn nào đồ hay đi phải mình được không ạ hôm nay ai đi ê sao là cứ một chân con nữa ship phải bạn ấy ra không nè mà mình sinh lên ini mà sẽ đong ở đây nhiều mà tung màu này mình mà từng thua trên này mà lấy xíu thằng bé kia đến đây không ủa mà xíu đây nơi yang saya ustin mẹ ơi thôi đừng nhây bây giờ bây cha bernang thế theo shop này cái tụi phải mình đứng với xe mình bay bữa nàng yêu là đi hay là bay xe phải ai bay hay là đang được của béo này barang kan sini mah này anh kucing mana ya sao thế kila lại bây giờ kucing itu naik ke thang này yoga sebenarnya ke bay jangan ang yêu istilah dengar deh kucing naik ke nane postian kila dong nama teh naik ke nira di jabar nang theniau thapaiyo आरो kucing गुदुङाथ' बेहाय बिराद दङ kucing गुदुं गोजा बेहाय ओमफ्राय di jabar nang theniau बोखार नागिरनांगौ आरो मोनो स' सोर बिदि खुसेंग्रा हमो अननानै कमेन्ट खालाम लोगोफोर खुसेंग्राया खिन्थु मोनबा हमनो इन्टारेस्टथार नै गुदुङा हमबाय थानो लुबैयो गुदुं थाफैहांआवबो गाथेबानो मोनो आरो ओंखारखांनोसै खोमा आयौब्ला मोनोसै स' जों दसेल' नागिरना थांसै मेंबाय ओंखाम जाबोआखै ओंखाम उखैबाय होमबा लोगोफोर खुसेंग्राखौ आं बेसे बुरजा मोनदों बेखौ दसे उनाव खोन्थागोन लोगोफोर जोबनायाव एसे जावं फैदों नामा खुसेंग्रा नै जोंना खुसेंग्राया गलांगोन नै आयौ दिदो ओमफ्राय नैबे साथायाव एसे दंबावोसो आं हमना बियो नै खुसेंग्रा नागिरनायखौ जों दहाय खुसेंग्रा हमैनाया इसेबां मोनबोबाय आरो नै बै आयं बाजैमोनाबो इनिख्रुइ बांसिन मोनलांबाय बिसोरो ओमफ्राय जोंहा सानैया इसेबांल' खुसेंग्राया सोरनि फेभरेट अननानै कमेन्ट खालाम लोगोफोर सोर जानो मोजां मोनो आंथ' बिराद गोथाव मोनो गां ओंखारथ'वाखै आरो एसेल' ओंखारदों ओमफ्राय बिदिनो अबेबा जानाय दङ गां जाथारनायबो दं अबेबा ओमफ्राय अबेबा खिलिहांनायबो दं सायबाय नै आइया दा नै खुसेंग्राखौ बोरै जायो खुसेंग्रानाव उदैयावबो खि थायो गोदोनायावबो खि थायो नै नाय खुसेंग्राखौ सायगासिनो दा मोनायाव भाजा फ्राय एवनानै जानोसै गोथावनो आइदैनो नै खि बरनबाय नै अपारेसन होननायसो नै गोदोनायावबो दङ खिया होमबा लोगोफोर खुसेंग्रा सायबाय थानोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो चेनेलाव गोदान दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो नै बेहाय सायखांबाय आरो नै सायबावसिगोन खुसेंग्रा हमनो इन्टारेस्टथारमोन लोगोफोर मोनबा इन्टारेस्टथार हमनो खुसेंग्राया होमबा लोगोफोर बाय बाय नेक्स्ट व्लगाव लोगो मोनसिगोन अखा हानानै थाब फैनांदों आरो जोङो आरे जालायबाय नोंहा अखा हानानै थाब फैनांदों नै मोननाया केमेरा हमनो बिलायबाय आं हमहोआ नोंखौ लोगोफोर दहायनो खुसेंग्रा मोनबोनायखाय एवबाय बुरजा जाथारबाय नै सोर जानो मोजां मोनो खुसेंग्राखौ कमेन्ट खालाम लोगोफोर नै ओमफ्राय एवगासिनो आरो